हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे कमेडि भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ। सोरबाफोर नैबे भिडिअखौ नायखाबाय जानो हागौ आरो जुदि नायाखै अब्ला नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गावनिया गावनिका। बियो मोनसे बड' कमेडि शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्ट महरै दङ अनिल, प्रेक्टिकेल, प्रिया आरो रलेखा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअखौ बिथांमोना दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि डायलगानो जादों अनिल आरो प्रेक्टिकेल। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट एबा जयन्त बसुमतारी आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों अनिल नार्जारी। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट कमेडि फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांनि लोगोफोरनोबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।